खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि जनायाव पराग फोरबोनि थाखाय लाइ खुन्थिया गायसनदों। धेमाजि जिल्ला महकुमानि मिसिं हारिनि बयनिख्रुइ गोजाम गामि 1 नं मरखंसेलेक गामिया गोदो गोदायनिफ्रायनो आजौ आजैनिफ्रायनो फालिबोनाय पराग फोरबोखौ फैगौ 2022 मायथाइनि मार्च दाननि गिबि सप्तायाव साननैनि हाबाफारि लानानै जागोन होननानै फोरमायदों। दिनैनि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव 1 नं मरखंसेलेक गामिनि 105 नखरनि गेजेराव साफ्रोमबो नुजाथि फैदों लोगोसे हाबाफारिखौ जाफुंसार जाहोदों होनना फोरमायदों। खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नैबे समाव जनाइनिफ्राय गौतम बसुमतारिनि खौरांनि हेफाजाबजों मोनथिना लानि। সকলো ৰাইজে মিলি আমি পৰাগ উৎসৱ উদযাপন কৰিবৰ কাৰণে আজি লাইকুটা উৎসৱ আমি আজি আৰম্ভ কৰিছোঁ। আমি মৰকংচেলেক গাঁৱে পৰম্পৰাগতভাৱে আগৰ বহু বছৰৰ আগৰ পৰাই আমি এই পৰাগ উৎসৱ আমি উদযাপন কৰি আহিছোঁ। এই হেতুকে এই বছৰো আমি পৰাগ উৎসৱটো পতাৰ কাৰণে আজি প্ৰস্তুতি চলাইছোঁ আৰু আজি প্ৰথম দিন আজিৰ দিনটোত আমি পৰাগ উৎসৱৰ লাইকুটা স্থাপনৰ কাৰণে আমি আমাৰ মিচিং ভাষাত চিউমিৰ বুলি কয়, চিউমিৰ গছেৰে আমি চিউমিৰ গছ কাটি আজি এই কুটাটো লাই কুটা হিচাপে আমি আজি স্থাপন কৰিবলৈ লৈছোঁ। সেয়ে হেতুকে গোটেই আমাৰ মৰকংচেলেক গাঁৱে আজি সকলোৱে মিলিজুলি এই পৰাগ উৎসৱটো উদযাপনৰ কাৰণে সম্পূৰ্ণ প্ৰস্তুতি চলোৱা হৈছে। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।